उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्मा। लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव खुंजागोन सानथामनि हाबाफारिजों बे जथुम्माया। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 50थि बोसोरसालिया जथुम्माया देग्लाय जिल्ला आफादनि सिङाव थानाय नोलोबारिनि लाल बाहादुर शास्त्री गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सोलिफु दाननि 18, 19 आरो 20 खालाराव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दं। खुंनो गोनां हाबाफारिनि गाहाय खुन्थियाखौ जिल्ला आफाद आरो बानजाय आफादनि हांख्रायनायाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गायसननानै होयो। मख'नो गोनांदि हाबाफारियाव हारिमुआरि, गेलेमुआरि आरो सोलोंथायारि बिथिंनि सायाव गोथौयै सावरायनाय आरो बादायलायनाय हाबाफारि लानाय जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे जिल्ला आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनानै लानाय जागोन होननानै मिथिहोयो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिथु जानो गोनां 50थि बोसोरसालि जथुम्मा बेखौ नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय नैबे लाल बाहादुर शास्त्री हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जों लानो थाखाय थि खालामदों। डिसेम्बर दाननि 18, 19 आरो 20 अक्ट'आवहाय दा बिनिनो दिनै गिबि खुन्थिया बा गाहाय खुन्थियाखौ जों गायसनबाय। बेयावहाय गायसनगिरि आलासि महरै जों हांख्रायदोंमोन बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा सार बिथां गबिन्द बसुमतारि बिथांखौ, आरो बे लेखायैनो बिथाङा फैनानै जोंनि जिथु गाहाय खुन्थिया बेखौ गायसननानै थांबाय। बिनि थाखाय आं बिथांखौ साबायखर बावगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लाया देग्लाय जिथु बोसोरनैनि बिबान बोथोर बियो देग्लाय बे बिबान बोथोरा जोबगोन। बेयावहाय जोंनि डेलिगेटनि गेजेरजों बे बिबानखौ जों फोजोबनानै गोदान बिबानगिरि जों सायख'नानै लागोन। आरो माखासे मानि हाबाफारिफोर जिहेतु बेयो बैसो हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 54 बोसोर जों कमप्लिट खालामबाय। आरो बिनिनो खुंनाया जोंनि जिथु कनफारेन्स कनभेनसन खुंबोनाय बियो 50 खेब जागोन। दा 50 हिसाबै जोङो नर्मेलि एसे सेलेब्रेसन जों एसे खालामो। दा बे लेखायैनो जिहेतु 50 खेब जाबाय बे कनफारेन्स जों खुंबोनाया, बेखौ मोनसे सेलेब्रेसन टाइपआव बांद्राय जोङो बेबायदि सनाथि बोसोर बेफोरबायदि जानाय नङा। जास्ट मोनसे खुंनाया 50 बोसोर जानाय हिसाबै मोनसे सेलेब्रेसन हिसाबै जों एसे स्पेसियेल एसेब्लाबो खालामनो होननानै जोङो नाजानाय जादों। बानजाय आफादाबो थिग बे रोखोयैनो खोब माने जानजि खाफ्रादों। आं आसा खालामदों जिखिनि बानजाय आफादनि नाजानाय आरो बिथांमोननि खामानि मावनाय जथेस्थ'खिनि गोख्रोङै बिथांमोना खामानि मावदों, नाजादों खोब गाजा गोमजायै खुंनो। दा बेवहाय आं खावलायगोन जोंनि नैबे नोलोबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो उदालगुरि जिल्लानिनो साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददखौ मोनलांगोन। बे सानथामनि जिथु हाबाफारि बेवहाय जिखिनि जोंनि एक्टिभिटिफोर थागोन, जिखिनि इभेन्ट्सफोर थागोन, जेरै स्पर्ट्सनि इभेन्ट जोंहा दङ, बुलुर बादायनाय, काबादि हिन्जावसाफोरनि, आरो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि माराथन खारनाय बेफोरबायदि जोंहा दङ, थुनलाइ बादायनाय जोंहा दङ, बाथ्रा दान्थे बादायनाय जोंहा दङ। बेफोरबायदि हाबाफारिफोर जों लानाय जादों। लोगोसेनो कालचार बिथिङावहाय जोंहा देंखोमु 1, 2, 3 जोंहा बेयाव बादायनाय दङ। दा बेफोरबायदि हाबाफारिफोर जों लानाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि फरायसाफोरनि थाखाय जों सेमिनार मोनसे लानाय जादों। जों टपिकखौ माने दासिमहालागै जों थि खालामनाय जायाखै। सोलोंथाइ बिथिङाव जों सेमिनार जों लानाय जादों। आरो लोगोसेनो नैबे नोलोबारि ओनसोलाव बा रौता बेखिनि नोलोबारि ओनसोलाव आबाद बिथिङाव जथेस्थ'खिनि बिथांमोना मावनायखौ जों नुनो मोनो। ओमफ्राय उदालगुरियाव माखासे मानि नों गोरान खेथि मावो होनोब्ला जोङो बे नोलोबारि ओनसोल दैफां ओनसोलखौ फ्राय जों मोनथियो। गतिके बेखौनो आरो साबसिनै
जोंनि इक'नमिखौ आरोबाव जौगाखांहोनायनि थाखाय बे एग्रिकालसार बिफानाव एसे बांसिन रासिनै खामानि मावनो मोनसे उत्साह होनाय लेखा आरो बिनि माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामलायनायनि खाबुफोरखौ होनो होननानै जोङो एग्रिकालसार सेमिनार मोनसे लानाय जादों। बेवहाय जोंहा आलासि महरै जोंनि पद्मश्री बान्था मोनगिरि बिथां सर्बेस्वर बसुमतारी बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। बिथाङा फैगोन लोगोसे आरो रिसर्स पार्सन हिसाबै केबिके लालपुलनिफ्राय जोङो सासे एग्रिकालसार साइन्टिस्ट जों लिंनाय जागोन। दा बेवहायबो बाहागो लानो नांगोन साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना बे एग्रिकालसारनि सेमिनारखौबो साक्सेस खालामनो नांगोन आरो बाहागो लानायजों लोगोसे जोंनि जिथु रांखावरि बिथिङाव एसे जौगाखांहोनायनि थांखिजों जों बे सेमिनारखौ लादों बेखौबो जाफुंसार होनायाव मदद खालामनो नांगोन। लोगोसे देग्लाय 50 बोसोर जाफैनाय हिसाबै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बा बिनि सिगां जोंहा दरं जिल्ला होननानै जोङो दाजेन जानाय जादोंमोन। बे जिल्लाया बे बोखावजायै दरं जिल्ला दाजेन जानायनिफ्राय दिनैसिमहालागै जेसेबां जोंनि जिल्लाखौ दैदेनबोनाय आफादगिरि गाहाय नेहाथारि लोगो आफादगिरि आरो लोगो गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ लानानै बर' नेसनेलिजमनि माखासे सावरायनाय आरो लोगोसे बर' जाथिखौ दैदेनलांनायाव बिथांमोननिफ्राय माखासे सुबुरुन आरो बिथांमोननि एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामलायनानै बोरैहाय बर' हारिखौ आपलिफ्ट खालामलांनो हायो बिनि बिखय जों सावरायनाय जागोन। बे हाबाफारिखौबो जोङो 19 अक्ट'आव जों लानाय जादों। गतिके 50 बोसोर जानाय हिसाबै स्पेसियेल मोनसे प्रग्राम बेखौ जों लानाय जादों। आं आसा खालामदों जिखिनि हाबाफारिफोर जों लादों बेवहाय साफ्रोमबो रायजो राजानि हेफाजाब मददआ थागोन आरो अपेन सेसन 20 अक्ट'आव जोंहा जागोन। बे 20 अक्ट'नि जिथु अपेन सेसन बेवहाय गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिरि आफादगिरि बिथांखौ जों कनसेन्ट मोनखानाय जाबाय, बिथाङा थागोन। लोगोसे जर'खा आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा प्रमद बर' सार बिथाङा थागोन। गतिके साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे अपेन सेसनखौबो साक्सेस खालामो आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानि मावदों आरो मावनो लानाय खामानिफोरखौ निस्सय जोंनि आफादगिरि मानगिरि बिथाङा बेवहाय फोरमायगोन आरो बेफोर गासै मेसेजखौ केरि खालामनो थाखाय बयबो जाहाथे फैयो आं बेखौनो खावलायगोन।